हेलौ लोगोफोर गिबियावनो गासै नागिर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ आं बावहरग्रोबाय दा आङो दंफैयो जोंहानि सासे आब' आरोना बिसोरनाव सानसेनि थाखाय आलासि जानो फैदों जोङो न'आव दंफैयोमोन नालाय ओंखायनो बेरायनो फैबाय आरोना एक्चुअलि बेयो जायगाया जाहैबाय निकासियाव Hi guys! नोंसोरो मा खालामदों? जोंहा दिनै खाना जादो खाना जादों आरो गाबोनाव ओंखाम ओंख्रि जादों आरो गाबोना दारागाव थांगोन आयु फुबाय नामा? नोंसोरा जोंहा गाबोन पिकनिक थांगोन नै जोंहा दाउ सावना जादों नै हांगासो दं जोंहा मोनबायनो ओमफ्राय गाबोन दारागाव थांगोन दा पार्टि खालामनो दारागावआव ओमफ्राय जोंहा ओइ दारागावआव थांनानै गोजौथाराव थांनानै स्रि थोंगोराव थांगोन आरो हेला मोजां जावगोन आरो उन्दुग्रा माबानायाव उन्दुगोन आरो आङो बोरला गावगोन हाय गाइस थादो दे नोंसा थांनो मोना ना आंखौ गाबोन सानना नायदे हाय गाइस नै जोंहा फुंखाया दाउ सावदों ओमफ्रायो हाय गाइस नै जोंहा बेदर माबादो आरो गाबोन न'आवसो पिकनिक खालामदो आरो गाबोनसो थांगोन दारागावआव ओमफ्रायो ना जोंहा लेग पिस बानायदो दाउनि आरो नै हाय गाइस इसोरो जादो नै मा जादो नाय हाय गाइस गाबोन फुङाव मोजां नाय दे आंखौ दे मादो टमिखौबो दे मा जाहोदों दा खोन्थादो दे मा जादो अमा बेदर जादो आरो आदा फुंखाया ना दाउ हांदो आरो ओमफ्रायो जोंहा आयं जुनालि जोंहा मा आरो जोंहा बाबा आरो सामब्राम गुफुर होयालासिनो बावदो बिदि होनदो गाबोन फुङाव मोजाङै नायदे आं बेसे मोजां खुलुमबाय नोंथांमोन I love you ओमफ्राय जोंहा बाबाया नै पुलिसनि गस्ला गानो नै मिनिदो नै लाइसिनानै मोखांखौ नाहरासै नै नुदोना नै आङो मार मोजां गथ' आङो मालाबा गाज्रि गथ' मालाबा मोजां जायो मालाबा मोजां जायो आरो बाबा मोना मालाबा बुलाय जायो आरो आंना डान्स कमेडि जाबा आङो देलायनानै स्कुलाव थाङो आरो आङो हिन्जाव गोदान जादों आरो आङो मोसादो आरो स्कुलाव आरो रायज्लायनो थांनाया दख'ना गानदो आरो बाबा मामिया एक्टिं खालामदोंमोन गाबनायाव हाय गाइस आं मा होनदो बेखौनो बुजिबाय नोंसोरा नै दावहांगासो दं सासेया आरो आयं जनालि जोंहा मा जोंहा बाबा आरो बाबा मा होनो आबै फाथो गोथां आइ गाइस मानि फाथो गोथां फाथो गोथां बे नङा आरो इसा आब'नि नामा आब' हांसो आब' सेंग्राया ना आब' सेंग्राया आरो आंखौ जानला मोनला होनो गोसो होननानै ओमफ्राय आंखौ गाबोन नायदो खुलुमबाय नोंथांमोन
आरो गाबोन मोजां नायफिनदो जोंहा दोननो पिकनिक खालामदों ओंखायनोथ' मानसिफोरानो मिनिबाय थायो ओंखायनो गाबोनसो रायलायनोसै ओमफ्राय गाबोनसो रायलायनोसै आरो नै मिनिबाय थायो गाबोन जानाय लोंनायखौ खिन्थानोसै आं खुलुमबाय गाबोन जानाय लोंनायखौ खिन्थानोसै दे बाय होनदो बाय बाय गुड नाइट गुड नाइट नोंसोरना गामिया माबाबायना मोनाबायना मोनायाखै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर दे खोन्थाहर दे दे लाभ इउ होनदो I love you दाउखौ हानायाव नै माबाखौ नै नों लागोन नायखौ दोननायाव नांगौ नै जोंहा बे आयं जुनानि मारै थुमनो मोनजे आंबो मोनजागोन बेसेरा थांनो होजायाखै जोंजों दंबावोसो ने बिराद मावनांबाय अनला ओंख्रि जालांग्रायालाय मा हेल' गाइस आं देलायदों Hello guys आं देलायदों ओमफ्राय मैया खाना जादोंमोन न'आव ओमफ्राय मामिया दारागाव थांगोन होननानै थगायदो हेल' गाइस नै मैया जोङो न'आव पार्टि खालामदों ओमफ्राय दा जों मामिया थगायदो दारागाव थांगोन होननानै जों दा अबाव दङ दा जों अबाव दं मोनथिगौ फैसालि मोनानाव आलासि जानो फैदो ओमफ्राय जोंहा नै नारें बाबा जानो नागिरदों नारें मौसुमि आरो नै मादै थमिबो दं आयं सनालिबो दं नै बाबा थुगासिनो दं आरो आबौआ नै खामानि मावगासिनो दं आरो आबैया खामानि मावदो दुगैदो आरो जोङो नारें मौसुमि जादो आरो नै आंनि फैसालिया फैबाय आंनि फैसालिया फैना होबाय दसेनो नारें मौसुमि सिरां हाया ना सुकुरावना नै एसे मौसुमि बेलाय सोर नोंसा बाबानि बाजै सिया बाबानि हिन्जावलाय आंसो दा नोंसा बाबानि हिन्जाव गोदै नारेंलाय सिथासो गोदै नै गोलैबाय मा गोदै Dia belok. Enggak. गोलैजोब्बाय जादाव दोनहरनाया जालाङो फिथा सावब्रबलायबाय मालाय हाथाया दंखायो मा ओइ ओरैनोसो खालामदोंलै बाबाया ओरैनोसो खालामदोंसो ना थादो दे रानि थादो आयंबो दंखायो बेयाव थिननानै लाखिनो बाय बाय होनदो मा Hello guys थांसिगोन नो मादै मोना आयंमोना दाउ फुथारबाय जालाङासै अनलाजों दाउखौ दाउ फुथारबाय आरो अनलाजों जालाङासै अनलाजों जालाङासै अनलाजों संदोंमोन होननाया रमा नों Tata, tunggu.
खारो दै जों दा न'आव थांफिनगासिनो लोगोफोर मा होनो न'आव लेंहरगासिनो आलासिफोरबो दङनो ओंखायनो लोगोफोर न'आव सफैबाय ओमफ्राय फेमिलि पार्टि जादों आरोना दिनै ओंखायनो लेंहरबाय थादोंमोन जोंखौ आं गासैखौ Pol kerjaya di tàu biết tàu chẳng pol con gió mơn nay đâu nay đào tiền hà này trên này chẳng nợ phật mày đã bị tàu lấy khá gờ